सफैबाय प्रिटिमोननियाव बाबामोनजों ज' अर सायनानै नै मोनसे आपडेटसो होनो नागिरदों आं सफैखांनानै नायनोबा नोंथांमोना फैनायावहाय प्रिटिजों आंजों भिडिअ लाबोदों नालाय दाथ' सफैबाय ओमफ्रायहाय फकासानो जाबावासै नैबेयाव कमेन्टफोरखौथ' मोजां मोजां हरदों हरग्रायाथ' गोबां थागोन गोबां हरग्राना जायफ्रा मोजां हरदों मोजां गोसोजों थेंकिउसै सासे हरदों नै लामायाव एक्सिडेन्ट जानो हागौ एक्सुवेलि बे हागौसो होनदों नाथाय सिगांनिफ्रायनो गोबां हरखायो बिथाङा आं नुबाय मा हरो र' नायनि आं नायफिननि बिथाङा सिगांनिफ्रायनो मा कमेन्ट हरो आं देखायगोन र' बिनि सिगां आं दहायनो बुंखादोंमोन ओंखायनो मोनसे खोथाखौ बुजिगौ आंबो बुजिगौ मा बुजिगौ नोङो आदा जागोन ना फंबाय जागोन फंबायखौनो ले फंबाय नङा नोङो माथो फंबाय नङा बेवाइफोर बारा देखायनांला होनबाय थाबाय आं खायफा नायनो बाग्राफ्रा खिनाय माने खिबु सिन्थाय आलौजोबलाय लांसिगोन रागाया बारा देखायनाङा ओंखायनो बिथाङा रुफि बसु सोर बसुब्रा सिनायहां मोनदां नों बे फुराना भिडिअखौ मानो होदों रागा जोंदों बियो सिगांनि गोजाम भिडिअ जे जाय गोरोन्थि मावदों नालाय गोरोन्थि माखासे बर' बिमाफोरा गाज्रि देखायनायमोन बियो बेखौ आं होनायखौ दाय जादों पार्टिनि भिडिअ हाबदेरनानै दंमोन बाव आरो नैबे माखासे सनिया कुइनखौ लोगो हम नोङो नांथों हरबाय थायो आरोना बेयो दा बिदिनो लामायाव एक्सिडेन्ट जानो हागौ बिदि हरदोंमोन जेबो साननांगौ गैया कमेन्ट लिरग्रायाथ' गोबां लिरग्रा थाखायो नाथाय आं बेखौल' सानो जे मालाबा पार्टिनि बुंनाय मानाय निउसखौबो जों होफाफैयो नालाय कभार खालामो दा पार्टिनि जानानै किसुमाना दुखु मोनो रागा जोङो आरो रागा जोंनो दरखार गैया खौराङाथ' खौरां सोरबा माबा बुंदोंबा बेखौ जों लाबोफिनखागोन जोंना खामानियानो बेखौनो जों हमनानै लाबायब्ला माथो खालामबावनो नाथाय इसिबां गोसो गाज्रि सानोब्लाबो इसिबां गाज्रिद्राय साननाङा आंनि साननाया बेसो थैनाय थांनाय एक्सिडेन्ट जानाय मानाय बे सोरबा मानसिनि आखायावल' थाजोबा जों जायखौ फोथायो इसोर होननाय दं खाफाल बिनि आखायावबो थायो जानो गोनां दंबा दाबो जानो हागौ आंबो नट आंल' गोथां जाबाय जेथिया जोनोम जाफैबाय जेथिया संसाराव नोंबो सोरबाबो जानो हागौ नाथाय आं बे मोनसे खोथाखौ फोथायो जुदि सोरबा मालायनि थाखाय इसिबां अयनाय साननो हायोब्ला नों साव होनो हायोब्ला माब्लाबा बैनिफ्राय बांसिन गावनावनो नांग्रोयो गावनो मोनग्रोयो गावनो भुगिनांगौ गोनां जायो बेखायनो इसिबां गुबुननि थाखाय गाज्रि साननायाबो मोजां नङा सोरबा डेभेलप जायोब्ला सोरबा एसे एनै जौगादोंब्ला सापर्ट होलायनाय मानाय जोंनि गेजेरावबो फैनांसिगौ बर'फोरनियावबो मानो होनोब्ला गुबुनारिफोरना पार्सनेलि मा दं मा गैया बे दोनथ'नानैब्लाबो सोरबा एसे गोजौआव गाखोदोंब्ला सोरबा दावखोहांदोंब्ला जिखुनु बिथिं खामानियावनो होन ससियेल मेडियायावनो होन गोबां थुखोलायनाय दं सापर्ट होलायनाय माने बिसिना हारि होनब्लाथाय सिनायथि हरथारनांगौ गोजौआव सिनायथि होथारगोनबो इभेन गिदिर गिदिर निउस मिडियायावबो लेंहरनानै प्रमट खालामगोन गावसिनिखौ नाथाय जोंनि बर'फ्रावबो गैया नङा दङ पपुलेसन गोबां दं नाथाय जायनि थाखाय जोंनि गेजेराव मोजां मोजां इउटुबारानो होन क्रियेटारानो होन सोरबा पर्टेलफ्रानो होन हाजार ओंखारब्लाबो दसे सम जौगाबाय दसे सम स्रोब गोमोरफिनबाय बेफोरबायदि जायो मानो होनब्ला जोंना एसे एनैखौ नायलायनो हाया नट अनलि ससियेल मेडियायावल' संसार जानायनि बेलायावबो है बेहासो जौगागोन है बेहासो बेफोरबायदि सेन्टिमेन्टखौ जेब्लासिम गारा जेब्लासिम मिलायनाय खौसेथि आरो जोंनि गेजेराव थुलुंगानाया थाया जोंनि हारियाव आफ्टार 100 बा 100 बोसोरनि उनावबो जोङो डेभेलपआव फैनाय नङा गाव हारसिंल' डेभेलप जानाया बे डेभेलप नङा सोरबा सानै साथामल' डेभेलप जानायाबो बे डेभेलप नङा मानो होनब्ला बयबो डेभेलप जानांगोन सोलोंनांगोन सासेया सासेखौ थुलुंगालायनांगोन जोंनि गेजेराव दा जों मेनलि नुयो पलिटिक्सआवनो नाय मायावनो नाय सोरबा माखासे आफादनि मुं लायै लायैब्लाबो आं नामखौ बुंजोबा गासिबखौबो आं गाज्रिबो बुङा खायफा थायो
गावनि बेनिफिटखौ बांसिन नायग्रोयो थ' बेबायदि आरोना थ' जोंथ' इउटुबार जाहैबाय गुबुन खामानि मावब्लाबो जों बेखौनो बांसिन प्रायरिटि होनानै बेजोंनो थाबाय थायो नालाय किसुमानखौ मालाबा पलिटिक्सनि खोथा माबा माबिबाबो लाबोनाय जायो निउस आपडेट बायदिबाबो दा बेफोराव खायफा पार्टिनि जानानै गाज्रि मोनो पार्टिनि जानानै रावखौबो गाज्रि मोननानै दुखु मोननानै लाब गैया पार्टिया पार्टि थागोन पार्टिया दसे समनि थाखाय अरायजोर नङा गुबुन पार्टिया फैयोब्ला उनाव दा बुजिलायनानै आन्डारस्टेन्डिं गावजों गाव पार्टिया साइडआव थाथ'गोन पार्टिया पार्टि टाइमाव नाथाय आउटआवहाय जोङो बर'सो बा जों इउनिटि खौसेयै थानांगोन नैबे साननाया फैथारनांगोन आरोना ओंखाम जानोसै ओरै लेंहरबाय दा बेरायफैदों नालाय आंथ' प्रिटिमोनाव गोबाङा साननो हागौ लास्टलि बुंखायो हाबा जाया मुङा हाबाया बावैनो मोनजासिगोन ससियेलि जाथ'वाखै नाथाय गभर्नमेन्टनि हिसाबैबाथ' अलरेडि जाबायानो होनदो गुबुनफोरनि संसार जानाय मानाय खोनायोब्ला दहायबो सासे बुंहरदों गोबां दुखु मोनो बोरै मा जागोन मा थागोन आं खौरां लाबोनो हायोब्ला गाबोन लाबोगोन बोरै जादों आसरित मोनगोन नोंथांमोनाबो थ' बेखिनियानो बारा गोबाव खालामला आङो दोनथ'नोसै जाय बिदि गाज्रि कमेन्ट लिरहरग्रा लिरबाव मोजांसो मोनो आङो बयबो सोरबा सासेनि जौगानायखौ नायनो हायाब्ला गावहाबो बांसिन खहा जायो होननानै आं बेखौ बुजियो आरोना आं मोन्दांथिनायाव बेखिनियानो आं बारा गोबाव खालामला दोनथ'नोसै थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल